Vámonos. Dale mabar. Kisa soleh. Mana? क्लासिफाइसो लायगोन Eh. बेनिफ्राय जालि बानायगोन जालि गाबोन साननै जानो हागौ साननै ओइ जालाना मोनसे जामबाय बेना अ फक्लाइन दंफैखायोना बायनो सोलायसिगोन ना जिसिबाथ' हायानो बारा
मा खालामदों नोंलाय भिडिअ खालामदों? बानलु बाथोन आलु बाथोन लिपस्टिक रावबो गैया Selami siapa? Siapa? सिथावलै Dia tu kom dengan dah sana ni apa yang dia buat ni? आलु बाथोन morning ni